हुदाया मोननै रोखोमनि दङ। मोनसेया जाहैबाय मोजां हुदा, मोनसेया जाहैबाय गाज्रि हुदा। जायफोरा गाज्रि हुदाखौ बानायनानै लादों बिसोरो बे गाज्रि हुदाजोंनो बिसोरनि देहाफोराव, बिसोरनि जिउआव गोबां खहाफोरा फैनो हागौ। आरो जायफोरा मोजां हुदाखौ खालामनानै लाबाय बे हुदानि गेजेरजों जिउआव गोबां सुख सान्ति आरो जिउआव गोबां गोजोननाय आरो देहा लानानै मोजांखौ हयथ' मोननो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहैबाय मोनसे जेनेरेल बाथ्रा। नाथाय एज ए सासे ख्रिस्टियान फोथायारि जोंनियाव मोजां हुदाफोर थानो नांगौ। आरो आङो दिनै बे मोजां हुदानिनो बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ, जि हुदाखौ फुंनि 8 बाजिनि सिगां मावनांगौ। गासै मोनबा हुदा, जि हुदाया नोंथांनि जिउआव आत्मिक जिउआव मोनसे सोलायनाय लानानै फैगोन, सानफ्रोमबोनि थांना थानायाव नोंथांनियाव सोलायनानै लानानै फैगोन आरो मोदोम लानानै नोंथांनियाव मोनसे स्ट्रंनेसखौ लानानै फैगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, बे मोनबा हुदाखौ जेब्ला जोङो सानफ्रोमबो 8 बाजि, फुंनि 8 बाजिनि सिगां जेब्ला मावगोन, जोंनि जिउआव मोनसे सोलायनायखौ जोङो नुनो मोनगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो बे बाथ्राखौ नायदोनि। नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों साफ्रोम नायगिरिफोरखौ, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोरखौ जेन मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि बिदा बिफं, जोंनि खुरमा बाहागो बयबो ख्रिस्टियानफोरा मोनथिनांगौ होननानै अब्लाना शेयार खालामदो। दे अब्ला प्रियफोर, जोङो नायदोनि मोजां हुदा। एज ए ख्रिस्टियान फोथायारि जानानै जोंनियाव मा मोजां हुदाया थानांगौ, जि हुदाया जोंनि आत्मिक जिउखौ जौगाहोगोन, जि हुदाया जोंनि मोदोमखौ जौगाहोगोन, जि हुदाया जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानायाव मोनसे सुख सान्तिखौ लानानै फैगोन, बेबायदि हुदाखौ जोङो नायलांदोनि। नाम्बार 1 जोंनि मावनांगौ मोजां हुदा, बेनो जाहैबाय इसोरजों रायज्लायनायनि हुदा। सासे फोथायारिया फुंनि 3 बाजियावबो सिखारनो हागौ, 4 बाजियाव सिखारनो हागौ, 5 बाजियाव सिखारनो हागौ, 6 बाजियाव सिखारनो हागौ। नाथाय सिखारनाय लोगो लोगोनो इसोरजों सावरायनांगौखौ बावनो नाङा। इसोरजों सिखारनाय लोगो लोगोनो इसोरजों सावरायनांगौ आरो बेखौ हुदा बानायनांगौ। गोबां फोथायारिफोरा गोबां रोखोमनि आदत हुदाफोर थानो हागौ। जेरैहाय एग्जाम्पल होनो नागिरदों, गोबां मानसिफोरनि आखायाव मबाइल थाबाय आरो बे मबाइला मानसिफोरनि मोनसे हुदा बायदि जाना फैबाय। बे मबाइला मानसिफोरनि थाखाय मोनसे अंग बायदि जाबाय। जेब्ला जोङो सिखारो, गोबां मानसिफ्रानो सिखारनाय लोगो लोगोनो मबाइलाव बेटारि दंना गैया बेखौ नायग्रोयो। बिनि उनाव लोगो लोगोनो बियो सार्च होगोन आरो लोगोसे मबाइलाव माबाफोर इम्पर्टेन्ट नटिसफोर फैदों नामा, नटिफिकेसन फैनानै दङ नामा, बेफोरखौ चेक खालामगोन। बे जाहैबाय गोबां मानसिफोरनि मोनसे हुदा जाबाय। बेखौ खालामखांनायनि उनावसो सोरबाया गुबुन खामानिफोरखौ मावनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सरासनस्रा हुदा। नाथाय जोंनि आत्मिक जिउआव, जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय समाव जोङो इसोरजों सावरायनायखौ हुदा खालामनांगौ। मानोना जोङो सानसेमानि समखौ बाहायनो थांगासिनो दङ। सानसेमानि समाव जोङो गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय बिनि सिगांनो जोङो इसोरनो फुंनि समावहायनो इसोरनो सम होनानै इसोरजों लोगोसे सावरायनांगौ, इसोरजों लोगोसे सम लाज्लायनांगौ। बेखौ जोङो जिउआव हुदा खालामोब्ला जोंनि जिउआव, आत्मिक जिउआव जोंहा जौगालांगोन। आरो जोङो सानफ्रोमबोनि थांना थानाय समाव जोंनि मोदोम, जोंनि जिउ, जोंनि आत्माफोरा सानफ्रोमबो गोजों जागोन आरो मोनसे रंजानायजों जोंनि जिउआव बुंफबगोन। दे दानाब्ला फैदो जोङो नैथि मोजां हुदानि बाथ्रा, बेनो जाहैबाय ध्यान खालामनाय, इसोरनि फारसे ध्यान खालामनाय। देट मिन्स इसोरनि बोसोननि सायाव ध्यान खालामनाय। जोङो फुंनि समाव सिखारनाय लोगो लोगोनो, जों सरासनस्रायै सिखारनाय लोगो लोगोनो जोंनि मोखांखौ सुगोन, जोंनि हाथाइखौ सुगोन। बेफोरो मावबाय थानांगौ मोनसे हुदा। नाथाय बिनि उनावनो जोङो मावनांगौ जाहैबाय ध्यान खालामनाय। येस अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामगोन, इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो गोसोआव मनन खालामगोन, जोङो रिपिट खालामबाय थागोन, इसोरा जोंनो मोनसे सोमोनांथाव बोलोफोरखौ होगोन, सोमोनांथाव मोनसे थांना थानायनि बोलोफोरखौ होगोन, जेराव इसोरनि बोसोना जोंखौ दैदेनगोन। इसोरनि बोसोना जोंखौ गोदान राहा लामाफोरखौ होलांबाय थागोन। जोंनि फोथायारिफ्रा गोबां रोखोम क्वालिफाइड जाबायबो जानो हागौ, BA MA जाबायबो जानो हागौ, गोबां रोखोमनि डिग्रिफोरखौ लाबायबो जानो हागौ। नाथाय थाखो सेनिफ्राय लानानै, नार्सारिनिफ्राय लानानै जेसेबांखिनि कर्स खालामदों, जि लेखाफोरखौ फरायदों, बै लेखाफोराव थांखु दाजा होननानै बुंनाय मोननाय नङा, सिगारेट दासोब होननानै बुंनाय नङा, गाज्रि दाखालाम, गाज्रि दामाव होननानै बुंनाय नङा। नाथाय बैफोरबायदिया जोंनो गियान, आलादा रोखोमनि संसारनि गियानखौ फोरोंगोन। नाथाय आत्मिक जिउ, जि आत्मिक जिउनि बाथ्रा, बे आत्मिक जिउनि बाथ्राखौ बे गोथार बाइबेला जोंखौ फोरोंगोन। दा बेयावहाय जोङो बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ फुङावनो जोङो ध्यान खालामनांगौ
आरो जोङो जोंनि जिउआव मोनसे बोलोखौ लानांगौ जि बोलोआ जोंखौ सानसे मानि सम थाबायनो सानसे मानि खामानि मावनो आरो जोंखौ सैतानजों दावहा नांनो थाखाय सानफ्रोमबो बोलो होगोन बे इसोरनि बोसोना। जेब्ला जोङो बेखौ हुदा खालामगोन, इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायखौ जों हुदा खालामगोन, अब्लाना जोङो सानफ्रोमबो मोनसे गोदान बोलोफोरखौ मोनबाय थागोन आरो सानफ्रोमबो मोनसे एनार्जिखौ मोनगोन दावहा नांनो थाखाय सैताना जोंखौ अनेक समाव अनेक एटेक खालामब्लाबो जोङो इसोरनि बोलोजों बेखौ जोङो फेजेननो हागोन। डेभेलप प्रियफोर जोङो बेखौबो हुदा बानायनि। दानाबा जोङो थांदोनि थामथि मोजां हुदा, बेनो जाहैबाय दै लोंनाय। येस सनजाग्रा प्रियफोर, फुंनि 8 बाजिनि सिगां सिखारनानै मावनांगौ मोनसे मोजां हुदाया जाहैबाय दै लोंनाय। बाइबेलनि सिङाव दैनि बिसय, दै बाहायनायनि बिसय आलादा रोखोमनि गोबां बाथ्राफोर दङ। जिसु ख्रिस्ट'आ गावखौबो आत्मिक जिउनि मोनसे दै होननानै बुंदों, जाय मानसिफ्रा आंखौ लोंगोन बियो माब्लाबाबो गांनाय नङा होननानै बुंदों। आरो दैनि बाथ्राया बाइबेलाव गोबां जायगायाव आलादा दङ। जेरै नामाना दैयाव 7 बार थब्ल'नायनि उनाव बिनि खुरिया रगा सोखाजादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा सोरजिनाय समावनो दैनो लागै गोबां सोमोनांथाव बोलोफोरखौ होनानै दोनदों, आशीर्बादखौ होनानै दोनदों। हमनानै ला, सोरबा सासे आइजो मानसिया जिउआव उदै साबाय थानाय दङब्ला, नर्मेलि उदै साबाय थानाय, सानफ्रोमबो उदै साबाय थायो एसे, जुदि बे बेक्तिया दैखौ सानफ्रोमबो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो उदै खालियाव दैखौ लोङोब्ला, बे बेक्तिया बे प्रब्लेमनिफ्राय हयथ' गानायखौ मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, येस, जोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोङो दै गिलाससे हायो, गिलासनै हायो, गिलासथाम हायो, जोङो लोंनांगौ आरो बेखौ जोङो हुदा खालामनांगौ। जेब्ला जोङो बेखौ हुदा खालामगोन, अब्लाना जोंनि जिउआव मोनसे सोलायनायखौ जोङो नुनो मोनगोन, जोंनि मोदोमाव मोनसे सोलायनायखौ नुनो मोनगोन। मानोना दैयाव गोबां रोखोमनि एनार्जि बोलोफोरा दङ, जि बोलोफोरा जोंनि देहायाव हाबनानै आरो जोंनि बेरामफोरखौ सोखागोन। दा बेवहाय फुङावनो सिखारनाय लोगो लोगोनो 8 बाजिनि सिगांनो जोङो दैखौ लोंनायखौ हुदा खालामनांगौ। दानाबा फैदो, ब्रैथि मोजां हुदा बानायनांगौ, बे जाहैबाय ब्याम, एक्सारसाइज। ख्रिस्ट'प्रियफोर, जोङो जिउमायारि जिउआव बोलोगोरा जाबाय, आत्मिक जिउआवबो बोलोगोरा जाबायब्ला जोंनि मोदोमाबो बोलोगोरा जानांगोन, जोंनि मोदोमाबो मोनसे पुस्ता जानो नांगोन। जेब्ला जोङो मोजां आदार जागोन, जेब्ला जोङो एक्सारसाइज खालामगोन, अब्लाना जोंनि मोदोमा मोनसे बोलोगोरा उर्जा, मोनसे बोलोखौ मोनो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मोदोमखौ इसोरा नोरजिया जानायखौ हास्थाया, जों लोरबां जानानै बेरामि जानानै भुगिना थाबाय थानायखौ हास्थाया। दा बेयावहाय जोङो जोंनि मोदोमखौ जोङो जोथोन लानो नांगोन। मानोना बे जोंनि मोदोमा इसोरनि मन्दिर आरो बे इसोरनि मन्दिरखौ जोथोन लानाया, साब सिखोन लानाया जों साफ्रोमनिबो बिबान। आरो बेखौ जों साब सिखोन लाखिनो हायो बोरै? बे जाहैबाय फुंनि 8 बाजिनि सिगां जेब्ला जोङो एक्सारसाइज खालामनाय, ब्याम खालामनायखौ हुदा खालामगोन। जोङो साप'ज जेराव ट्रेनिं लानो गोनां गैया, मर्निं वाक, फुङाव थाबायनाय, फुङाव खारनाय, जेराव जोङो बेफोरखौ मावनो थाखाय ट्रेनिं लानांगौनि बाथ्रा गैया, सोलोंनांगौनि बाथ्रा गैया, जोङो थाबायब्लानो जायो, जोङो एसे खारब्लानो जायो। जिखौ मावोब्ला जोंनि मोदोमाव मोनसे सोमोनांथाव बोलोखौ मोनगोन आरो सानफ्रोमबोनि थांना थानाय जिउआव मोनसे बोलोखौ मोननानै थांना थानो हागोन, मोदोम लानानै बोलोगोरा जागोन, जोङो पुस्ता जागोन। बेखौ जोङो हुदा खालामनांगौ। दे दानाब्ला फैदो, बाथि हुदा, जोबथा हुदा। अनजाग्रा प्रियफोर, बे गोबां गोनां हुदाथार, बेखौबो जोङो खालामथारनांगौ। बे जाहैबाय सानफ्रोमबोनि जोंनि मावनो लानाय जिथु खामानिफोर दङ, बे खामानिफोरखौ इसोरनो मोनथिहोनायनि मोनसे हुदा। जेरैहाय सासे दाहोनाया सासे बिगुमानियाव थानायाव बिगुमानो गासै खामानिखौ मोनथिहोनासो मावनो गोनां जागोन, एबा बिगुमानि बिथोन बायदिसो खामानिखौ मावनो गोनां जागोन। बिगुमाया जिखौ बुंगोन बेखौसो मावनो गोनां जागोन। एबा दाहोनाया गावनि गोसो बायदि मावनो हास्थायदोंब्ला बियो बिगुमानो बुंनांगोन जे आङो दिनै बे खामानिखौ मावगोन होननानै। थिग बेबायदिनो इसोरा जोंनि बिगुमा, जोङो बिनि दाहोना बायदि, जोङो दाहोना होननानै बुंनो हायो। दा अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय जोङो सानसे मानि खामानि मावनो थांगासिनो दङ। जोंनि सानफ्रोमबोनि अफिसनि टाइम, बिजनेसनि टाइम, स्कुलनि टाइम, गोबां रोखोमनि समफोर दङ जेराव जोङो खामानि मावनो थांगासिनो दङ साफ्रोम फोथायारिफोरा। आबादनि समाव आबाद, बेपारनि समाव बेपार, अनेक रोखोमनि खामानिखौ मावगोन। नाथाय बेफोर गासै मावनांगौ खामानिफोरखौ जोङो इसोरनो जनायनांगौ, इसोरनो मोनथिहोनांगौ। मानोना जोंनो इसोरनि बोलोखौ नांगौ, इसोरनि आशीर्बादखौ नांगौ, इसोरनि लामा होनायखौ नांगौ, इसोरनि दैदेननायखौ नांगौ। जेब्ला जोङो इसोरनो मोनथिहोगोन जोंनि मावनो लानायफोरखौ, अब्लासो इसोराबो जोंनो आशीर्बाद होगोन। दा बेयावहाय फुंनि 8 बाजिनि सिगांनो बे हुदाखौ बानायनांगौ जे जोङो जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनांगौ। अब्लाना इसोरा जोंनो मोनसे गोदान बोलो होगोन,
इसोरा जोंनो गोदान लामाखौ दिन्थिगोन इसोरा बै खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंनो जिउमायारि बोलो होगोन मोदोम लानानै बोलो होगोन बेनिखायनो जोङो फुंनि 8 बाजिनि सिगांनो जोंनि सानफ्रोमबोनि मावनो लानायखौ जिसु ख्रीष्टनो खोन्थानांगौ इसोरनो खोन्थानांगौ आरो बे खोन्थानाया बोरैहाय बे जाहैबाय आरजनि गेजेरजों आरजआ जाहैबाय इसोरजों सावरायनाय दा बेयावहाय जोङो फुंनि समाव बे खामानिखौ मावनांगौ आरो जोङो सानफ्रोमबोनि थाखाय बे हुदाखौ खालामनांगौ दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर बे मोनबा हुदाखौ जेब्ला जोङो सानफ्रोमबो मावगोन अब्लाना जोंनि जिउआव आत्मिक जिउआव जोङो जौगालांगोन मोदोम लानानै जोङो जौगालांगोन मोदोम लानानै मोनसे सुख सान्तिया फैगोन नखराव गोजोन सान्तिया फैगोन पार्सनेल जिउआव सुख सान्तिया फैगोन आरो जोङो गासै साइडआवबो जौगालांगोन आत्मिक जिउआव जौगागोन देहा लानानैबो सुख सान्ति जागोन आरो गासै बिसयाव इसोरा जोंखौ हेफाजाब खालामगोन खामानि दामानि मावनो थाखाय आरो सानफ्रोमबो गोदान गोदान राहा लामाफोरखौ होबाय थागोन सानफ्रोमबो मोनसे सक्तिखौ होगोन सानफ्रोमबो मोनसे गोजोननायखौ होगोन अब्ला प्रियफोर जों बेबायदि हुदाखौ मावनो गोसो जानाय नङा ने प्रियफोर जुदि सोरबा बेबायदि हुदाखौ मावाखैब्ला जिउआव नोंथाङा बेखौ मोनसे हुदा खालामगोन जि हुदाया नोंथांनि जिउखौ सोलायनो हागौ मोनसे मोजां जिउ खालामनो हागौ दा बेयावहाय बे हुदाखौ लादो आरो मावदो आरो नोंथाङा गावनोबो देहेन खालामदो दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ